बर'नि धर्म नालाय जोंना सनमान खान मेथाइ जाहैदों नै बियो बिराद गोथावखा। हेल' सनाफोर, गुड मर्निं। फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दं आरो आंबो इसोरनावनो मोजां दङ। दा आङो नै बाजाराव थांनो थांगासिनो सनाफोर। स्कुटिजों फैदोंमोन आं गामिनिफ्राय, ओमफ्राय दा टाउननि न'आव स्कुटि दोनथ'नानै आं दा क'क्राझार बाजाराव थांनो थांगासिनो। मेन रडसिम थाबायगासिनो। रिक्साफ्राबो नांगौबा मोना। পাৰ কৰিলে কিমান লয়? অঁ, বাজাৰ বাজাৰ 30 টাকা, 20 টাকা, 20 টাকাই লয়। ক'ত 20 টাকা? दा आङो बेटारिबो मोननानै बेटारियाव गाखोनानै थांगासिनो सनाफोर बाजार फारसे। फाइनेलि नै दा आङो क'क्राझार बाजाराव सफैबाय, मेन बाजाराव। नै दा फुं नालाय एसे खालि खालि आरो नै बे बिथोराव एसे बिहिर जाहांबायानो। दा आङो फारौ दखानाव थांग्रोनोसै, फारौ नांगौ नालाय फारौ लायग्रोनोसै। फारौआ बेसेबां होनदों? हा? 450 जरा। फारौखौलाय किमान? हा? 450। 400 টাকা। কয় জোৰা? এক জোৰা। ছোট না ডাঙৰ? অলপ সৰু হ'লেও হ'ব, বেছি ডাঙৰ নালাগে। এই এইটো যোৰা নাকি দুইটা? আপা এটা আপি দিলাম। শুনা তো। दा ना बाजाराव फैलायबाय नै आङो, नाबो लानानै थांखानोसै एसे। ओरैबायदि बिहिर ना बाजारा, बिराद ना ओंखारखादोंबो आरो। आंनोबो बे थैनायखौ नाङा, थैनायखौ नाङा आंनोबो। हा? ओंखायनो बेबायदि एसे गोथां गोथां बासिया बासिया। सामब्राम पियासबो एसे लानानै थांखानोसै, सामब्राम पियासखौबो मैया लाबोनो बावदों आङो। তোমরা পাছত I বসিবা গৈছে তোমাৰ। Minister minister minister. আম কত আম? आं 50। दा आङो बाजारनिफ्राय गासिबो नांगौखिनिखौ लाखांजोबनानै दा न'आव थांफिनगासिनो दङ। नै सनाफोर, आङो दा बाजारनिफ्राय फैफिनबाय। बाजारनिफ्राय फैनानै गासिबो माल माथाखौ स्कुटियावनो दोनखाजोबनानै नै न'आव एसे हाबदों आङो। न'खौबो साफा खालामफैनो मोनाखै, टाइमानो जायाखै। मैया फैनो नागिरबाय, ओमफ्राय बिबोनांमोन आलासि फैनानै गैया, फैनाय जायासै। आरो दिनैथ' दिनै जाखाला, गाबोन फैनोसै। एसे साफा खालामफैनांगौना बेखौ। दाखालिफोरबो गैया, फैनाय जायासै। बिबोनांनियाव प्रग्राम जाबायना, बिबोनांनाव बाथौ गायसननाय, ओरै फिसाजो पास जानायनि पार्टि जानाय, बेबायदि जाबाय। गैया, फैनायानो जायासै। दा बानायनो मोनाखै आरो लेथें फिथेङै दङ। दा थांफिनसैसो आं। दा बेलासियाव जोंनाबो फुजा दङ ना, बोसोर गोदाननि फुजाखौ होआखै नालाय दिनैसो होगोन। थांगोनसो सोनाफोर। दा 12टानि सिगांनो ओंखाम जानानै मानानै दुगैस्रां लोबस्रां गासिबो न' स्रां खालामनांगौ नालाय, दा ओंखायनो बेफोरखौ मावनो हास्लाबथ'ला आरो। आं सानदोंमोन माने दिनै फुङावनो फैनानै एसे बेखौ साफा खालामनो, नाथाय जाया, अखा हानानै फैनो मोननाय जायासैलाय। थांफिनथ'नोसैलाय दा नै। फारौ फारौ नै थांसै दा। दा नै जाखां दोनखां दुगैस्रां लोबस्रां फुजा होनो थाखाय रेडि खालामबाय सनाफोर। जोंहा नै ओरैथिं रेडि खालामगासिनो दङ, जाजोब्बायानो रेडियाबो गासिबो। फिसा फिसा जोबखासै फाथैयानो। थेन्थायाव सानो नामा? थेन्थायाव सानो। थेन्थाखौसो जानो जाहैबाय। थालिरबो जाबसे जाबसे होजोबनांगौ नालाय नै थालिराबो रेडिनो खिथौ हानानै लाखाजोब्बाय। जोंहा दिनै बैसागनि गोदान बोसोरनि फुजाखौनो दिनैसो होनो मोननो नागिरदों नालाय, दा दिनै सालामि एसे होनो नागिरदों, माने हाफ सालामि आरोखि। जोंहा फुलखौथ' डिसेम्बरावसो होयो नालाय आघन मासाव, ओमफ्राय दा दिनै हाफ सालामि। बिराद लेट जाबाय देग्लाय, माने जों फैबासो होनो होननानै सिगां होआसैना, ओमफ्राय गैया मिस्टाराथ' फैनो मोनासै, ओमफ्राय बिबोनां फैनो मोनबाय आरो, बेहाबो दानो थांफिननांगौ फुजा होनो आन्था, खुनुरुखुम फैनो मोनसाबबाय दिनै रबिबारखाय। दा नै रेडि खालामनानै लाखाजोब्बाय, होनांसिगौल' आरो, होहांबायबो। नै बेयाव प्राइसिट होनो रेडि खालामबाय। ए दाउसा गोरलैखौ लाखाबायना? दा नै प्राइसिट होनायनि सिगां बयखौबो दाउदै नेवसिनानै गाहरनांगौ नालाय बेखौ खालामगासिनो। फैदो फैदो, आलासि जाबाय देलाय मांग्रिफ्रा ओरैबायदि सख्रिफोर देलायग्रांजोब्बाय। प्राइसिट होखांसान्दि नै जेबो खामानि गैथ'वा नालाय ओंखाम ओंख्रिबो संथ'नो मोना, ओरै जिरायलायगासिनो जोङो। दा जोंना प्राइसिटआबो जोब्बाय, दा नै दै लोंनो लाइन जालायबाय जोङो। दा नै गोथै गोथांफोरनो होलायबाय। नैबेयाव सान्थिबो थिखोखांबाय, दा बाथौआव हाबलायबाय। बाथौआव होखांनानै आफा लोंनो होलायबाय। दा इसिङाव आफा संराजा बिमा लखिनो होगासिनो दङलाय। सेंग्रा गोरा नुबायलै, लिंथिया मारै मारै सेंग्रा गोरा नुबाय। सुदो एसे आखाइबो सुनानै फै। फुजा जोबस्रांजोबनानै नै न'खरनि बयबो फिसाफ्राबो बिमाफ्राबो बिफाफ्राबो बा आइ आफाफोरखौ सनमान लास्रांजोबनोसै गय फाथै जरा बावनानै। दा नै जोंना फुजायाबो जोबस्रांजोब्बाय, न'नि सालामि होनाया। दा संनाय खावनायनि लाहार फाहार खालामनांगौलाय। बे फुजा होग्रा आयंमोनखौबो जाहोहरनो नागिरदों नालाय, ओंखायनो संनोसै। दा जोंनाथ' फुजा जोब्बानो ना बेदर मोनजायो नालाय, दा ना बेदर संनोसै आरोखि। फुजा जासान्दिल' जेबो मोनजाया, ना बेदर मोनजाया, ओमफ्रायसो फुजा जोबखांबाथाय मोनजायो नालाय। फुजानि दाउ सावदों नै, जानोसैलाय। दा जोंना प्रसादानो बेसो नालाय ना, दाउसो। नैबे दाउला बेखौ बाथौआव होदोंमोन ना, ओमफ्राय नै बेयाव बोरो आयंनिखौ आलदा दोनाखै बिलाइ बे माबाया फुजा होग्रा आयंआ जाया नालाय फुजानिखौ, बेनो एक्सट्रा मासे सिथारबाय। सालामियाव फिसाखौसो होनांगौना, ओंखायनो बाथौआवल' गिदिर होयो जोंहा। बे माबे मबाइल ए मैथा संबाय ना, बे फाजासोमोन। बेल' ना फिसाजों मैथाजों संग्राया फाला फालामोन, बिसिनाव जाबा जोंहा संहैगोनलाय। ओंखायनो देग्राया नै। नैबे फाजानि माखासे एवबायमोननो, ओमफ्राय दा गुसु जाबा थावनाय नङा होननानै दोनथ'बाय। दा एसे गुदुं खालामजागोन ना मैखौ। अगदाबालाय दङ नै जोंनाबो अगदाबबो दङ, खिन्थु बांसिन गेसावनो संनाय जायो। ओमफ्राय अगदाबावनो संनायानो जाया, बाहेरायाव संनाय जायो आरो संबाबो एसे थुम थुम मोननाय मोनो। दा संबाय थागोननोसै सनाफोर, अमाबो एवनांगौ दङ। दाउ गोदानो जोंना हौवाफोर गैया नालाय, हौवाफ्रा बाहेरायाव थाग्रा गोजा नालाय, उफाय गैया, हिनजावफ्रानो ख' ख' खुनुरुखुम फुजा होनो सफैबाय। बिबोनाङाबो दसेनो गैया, टाइम जानानै थांनांबाय। माने 11थासोआवसो फैखाबाय, ओमफ्राय 3:30यावनो थांनांगौमोन, एसे लेट जालांबावबायसो, 4थायावसो ओंखारलांबाय। 4थायावसो थांबाय ना, 4था जाबायमोन, जाबायानो मोनदांहाय। खुनुरुखुम फुजाल' होस्लाबनो हाबाय, मोनजायासैबो मोनलोङासैबो थांनांबाय। गाव गावबागाव साख्रि, माथो खालामबावनो होननायसो जाबाय हिनजावफ्रा दा। ओमफ्राय जानोसै दालि सिबायफोर, जेबोबो होनाबो गावसोरबो मावनो मोना नालाय, नोंसोरनो मावदो, नोंसोरनो जादो होननायसो जाबाय। अमाजों सबाय बिमा एवनो नागिरदों, सबाय बिमा सायदों। नैबेहा जोंनि हौवाफोरनि बिब' गेदेर देरसिन बाजै गामियावनो थादों, बेहा फंबायफोरखौ बेंनो। ओमफ्राय नै बिनानावानो बिखुनजो जानाय, नैबे आजां गाजां बिब'फोरनोनो बिखुनजो जाबाय, अननायसै बेबो। नैबे फाग्लिया माबा बिनानावानो माबा बिखुनजो जादलाबाय दा, उफाय गैया, रावजोंबो बिखुनजो लिंजायो ना मायो जाबाय। औ ना बिखुनजो होनजायो ना मायो ना खुलुमजानो मोनो, सोर खुलुमबायनो बिनानावखौलाय। जानागुरुनो एसे दाउ संबाय, बेना माने फुजानिखौ जाया नालाय। दे माव दे, जों दिनै एसे आराम लानि। नोंसिनाव संलायगोन ना नोंखौ होनदोंबालां। दे माव दे होनदां। जोंहा दहायनिफ्रायनो एसे फुजानि जगार खालामनाय मानाय मेंबाय लांबाय, ओमफ्राय दा नोंसोर संदोलाय आरो नोंनियाव जों संसैलायबाल, नोंखौ मावहोला, नों दलर जिरायनानै जादो। नै सनाफोर, फुजानि एसे मावथायसै। बेवाइनो संनानै दोनदोंमोन नै बेवाइया, ओमफ्राय माइब्रानि संनायानो गोखैसो जादोंनो। बैसागुनाबो गोखै जादोंनो, ओमफ्राय एबारनाबो गोखै जादों। जि मोजां बिदै जादोंमोन सिबाय। नै बेवाइनो संनानै दोननाया। नैबे मोनसे, ओमफ्राय बेहा एसे मोजांनो, दा फुजानि बेखौ एसे एसे लोंहोनोसै। बर'नि धर्म नालाय जोंना, फुजा जोबखांबाथाय जौयै बेदरै खम जारला। बियो बिदैयाबो जि जाखादों जुजुनो, नै साइज गोनांनो, खुसेर बिदै बायदि। बे कापावसो बारा मोजां नुवाखै। जाबाय नै सनाफोर, सनमान खान मेथाइ जाहैदों नै बियो, बिराद गोथावखा सनमान खान मेथाइया। नोंसोर दोनबायबा नै सनमान खान मेथाइखौ बेनो होनदों सनमान खान मेथाइ होननानै, आं मिथियाना। ओमफ्राय मेथाइया जानो गोथावबालाय खुरखुरियानो गोदै आरोखि। माबा सुलबुलिनो, सुलबुलि, डायमन्ड सुलबुलि, ओमफ्राय सनमान खान मेथाइ होनो जायो बेखौ। आदसा, आवगायाव सनमान खान होनायमोन जाहैदों, ओमफ्राय दाना बेबायदि जाबाय, सोलायबाय, सनमान खान मेथाइ सुलबुलि। सबाय बिमाजों अमा, सबाय बिमाजों अमा एवनाय। फुजानि दाउखौ खांख्रिखला एसे होनानै एवबाय, अनलाजोंसो जायोमोन नङाबा, ओमफ्राय सोरबा जायो सोरबा जाया नालाय, ओंखायनो खांख्रिखला होनानै एवबाय आरो। साहाबो फुदुंगासिनो फाग्लिफ्रा, साहाबो नांलुबाय थागौ, मावबो मावो। ओमफ्राय नै फिसाफ्रा अमाबो जायाना, ओमफ्राय दाउ ब्रयलारखौसो जायो, दाउ ब्रयलार एसे एवनोसैलाय। ओंखाम मोनजाबाय नै, अखा हानानै जा लेथें फिथें जाबाय नै, जिजों दैजों जारला। हेल' गाइसनो नै नानिया जोंना माल गुदाम बायदि जाजोब्बाय, नङाबा उफाय गैया, नोङो जियाबो सुवाबा जायाना। दिनै फुजायाव जि सुनांगौ, ओजों फारसेनो अखा हादों, रानासै, मा खालामबावनो। नैथिं माखासेबाव गोथाव साइमन, गोथाव ना दाउआ? फापर नांगौनो, हनै फापर दंमोन, रावबो जाखाया दा गिदिरफ्रा। ओंखाम जाबाय दानो। अखा हानायनि जाबजों भिडिअखौनो फुरा बानायनाय जायासै। अबेखौ बानायबाय, अबेखौ बानायासै। जानागुरुफोर ओंखाम जानाय समावनो बिराद अखा हाबाय। ओमफ्राय अखा नागारनाय लोगो लोगो बिसोरखौ बिदाय हरबाय। बिदाय खालामनाय मानाय जेबो भिडिअ खालामनाय जायासै आरो। ओमफ्राय जानागुरुफोर बिदाय हरखांनानै उन्दैफोरनो ओंखाम होबाय, उन्दैफोर जाखांबाय, गिदिरफोर जालायबाय। दा जाखां लोंखां गासिबो थांजोब्बाय आरो। ओमफ्राय नै बेयाव साथामल'सै। बिबोनाङा फैयाखै नालाय डिउटिनिफ्राय दाबो, बेखौ नेगासिनो ओंखाम जानो।